गुथाल अबाव थांखो राजाया एसेबां थाब दं हरखाब अबाव गोमाखो बियो गुथाल आं दा मा होननानै बुंगोन आब'खौ दखानफोराव सोंहैनि र' सोरबा नुदों नामाथाय रादाया दिनै फनखौनो खालायासै माथो मा जाखोथाय गिबाय थानायसो मोनदों आं गोसोखौ एसेबां गोजान जायगा हारसिं थांदो मा जायो मा मायो खेबसेबो फनबो खालाया बियो गिनायसो मोनबाय दं आं मानो फन खालायाथाय बियो मैयाथ' मोजाङैनो दं होननानै बुंदोंमोन दिनै मानो खेबसेबो फन खालायाखैथाय बियो औ दं दे आं मोजाङै दंथ'यो फनखौ खालायनो हायाखैमोन आं एसे बिजि दंमोन दालाय नों अबाव दङ माबाफोर जाबायना जायाखै दं दे बेयावनो दं खामानियानो जायासै आबायालाय मा खालायदों आबायालाय ओरैनो गेलेनानै दं दे मोजाङै थाबानो जाबाय आबाखौ आरो मोजाङै जाहोबाय था दे आंबा माला थांनाय जायो जागोन दे जागोन जागोन दे जागोन टेनसन लानाङा नों आं थाब थांनो नाजागोन ना औ बेनिफ्राय सोर गथ' गाबदों खाथियाव सोर गाबदों है सोर गथ'बा मोनथियालां गाबबाय दं लामायाव मोनथिया सोरानोबा गथ' बिमाफोराबो जाद गथ'फोरखौ लामा गेजेरफ्राव गारनानै थाङो रागासो जोङो आंबो दे होमबालाय दोनथ'दो रितु बेयाव गारिबो मोनाखै आङो दे गारि नागिरनि आं औ दे राजा मानो गाबदों नोङो मादै गोमाबाय आय' नोंना मादैया गोमाबाय अबाव नोंना मादैया अबाव गोमानाय फैसा मा फैसा चक्लेट जानो आय' राजा नोंना अबाव न'आ नोंना अबाव बेयावहायनो नामा न'आ बेनिफ्राय नोंना मुङा मा मुङा नोंनिया न'आ बेयावनो ना राजा नोंना मुङा मा ए गुथाल बा मोजाङानो माथो नोंनि मुङा अ गुथालानो गाबबाय गुथाला गाबा थौ जोङो चक्लेट जायनि जानोना नों चक्लेट ना आइसक्रिम जानो फै दखानाव थांगोन जोंना चक्लेट जाहैगोन ना फै थाबायनानैबाबो थांथारगोन आं दिनै नों थानाय जायगासिम थांथारगोन आं बे मेंनाया आंनि थाखाय जेबो नङा आरो थांबावगोन आं थाबायनानैबाबो दिनै सहैथारगोन आं नोंनि थानायसिम आंनि खाफालाव गारि साइकेल गैया जानो हानाय नाथाय आथिंथ' दङ थाबायनो थांनो थाखाय दिनै आथिङानो थिफुलांथो आथिङानो साथो थेवबो गारा आं दिनै थाबायनानैबाबो थांगोन आङो राजा मा जानो नोङो चक्लेट ना आइसक्रिम जानो चक्लेट अबे चक्लेटखौ जानो डेयरी मिल्क जानो ना मिल्कि बार जानो ना किटकेट जानो माखौ जानो
बबे मोनसेखौ जानो नोङो अबेखौ गोथाव मोनो मोनथिया आइया चक्लेट जानो होखाया आंखौ ए आइया चक्लेट जानो होआ दे दिनै जाबोला जेबो नङा दे दादैया होदोंमोन होननानै बुं दे आइखौ लोगो मोनबोला र' दे थाथ' नों बेयावनो मादै पामे मादै ओइनै पामे मादै थांसै आङो मादै फैबाय मादै अबाव नागिरदों आं बाबुखौ आब'नो मा होननानै फिननाय होगोन आं मा होननानै बुंगोन दा आङो गुथाला गोमाबाय मा होनना बुंगोन आं मानो राजाखौ सिङावनो लाफादि आंबो बुरुफ्फा फाग्लि बायदि खामानि मावो दा अबाव नागिरबावनो आङो दखान नागिरदों माथो मानसियानो गैया दा सोरबालसो लाना थांबाय मादै पामे मादै गुथा मादै बबाव थांनाय नोङो इसेमा टेनसन जाखादोंमोन आं बेबायदि खोन्थायालासिनो फैनाङा दे सना राजा फैया आं गुथुबो मोनदों दादिबो नुदों नोंखौ सोरबा लानानै थांबोला मा जागौमोन दे दुस्त रावबो लाङो आं दादि मोनदों चक्लेट दोननो नायदोंमोन फैदो थांसै आइया नेगासिनो दंना नोंखौ फै दुस्त जाबाय राजाया साला बिफा एसे मोजां मोनबायना औ बिमा एसे मोजां मोनबाय दे हामगोन दे बिफा डक्टर सारा नोंखौ बांद्राय टेनसन लानो होआखै हारसिंनो मोजां जालांगोन लासैनो होननानै बुंदों औ बेनिफ्राय अबाव सुदेमायालाय अबाव आबौआ अबाव आबौआ फैगासिनो र' फामेजों बेनिफ्राय सुदेमाया आरो सोरबा मानसिखौ लोगो हमहैनो हाखु दाखुनो ओंखारलांबाय ए सोर मानसि मोनथिया बिफा खिन्थायाखै दे फैगोन दे बिसोरो मालाय दे नों एसे रेस्ट लाथ'नाय उन्दुनो नाजा दे औ अबाव थांखो गथ'आलाय मा बाबु गथ'आलाय देन्जारलै बेयाव दसे गैलायला माथो अबावबो थांलायबाय खोमा दे थांसै दे बे एरियानिनो जागोन बे खाथिनिनो न'आबो बेयावनो जागोन बिनिया बिमाखौ नागिरबाय दं खोमा बियो बे बाबुआ बे सकनिनो खोमा दे नङाबालाय सोरथो बेबायदि गोमालाबायनो सकआवलाय दे थांबाय खोमा दे बे न'आव आंबो थांदोनि गोबाव जाबाय आयौ दिनैसो फिसाखौ नुबाय आं सिमाङाव सानथिं बान्थिंनो नुवा दिनै फिसाखौ मानो नुखोथाय आबा रादाय नों मोजाङै दंहैना सोरगोआव आं बेखौनो आरज गाबो इसोरनिसिम नों मोजाङै खुसि थाहै बेयाव फिसा रादाय नोंखौ गोसोखाङो आङो हारसिं हाला मोनसोयो गोसोखांबोला गोसोखौनो खामग्लिनाय बायदि मोनो फिसा खेबसेबो नोंनि महरखौ नुनो मोनासै आङो साननानै दंमोन अबावबा खारखोमालांबाय होननानै नाथाय गावनि बिमा असेखौ गारनानैलाय एसेबां बोसोर अबाव खारखोमा लाना थांनो फिसा बिसि गथ'नि थाखायबाबोथ' फैथारगौमोन नोङो थानायमोनब्ला फिसा दिनै बेबायदि सिमांखौ नुनानै गोसोखौ दुखु मोनबाय आं आबा खेबसे नुनो मोननायमोनब्लाबो गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन आं इसोर नों आंनि फिसाखौ खेबसेबो नुजाहोआसै आंजों एसेबां बोसोरनि उनाव दिनैसो आं फिसाखौ सिमाङाव नुबाय थानोनो सुखुवा मोनबाय आङो नुनानै गेजेरबा आंनिसो गोरोन्थि बायदि मोनो आं बांद्राय गाख्रबबाय थानायखायनो बेसेराया फाथनायाव थांदोंमोन आं बेबायदि बाराद्राय बखिबाय थायामोनब्ला गाख्रबबाय थायामोनब्ला मालाय थांनायानो नङामोन खोमा फिसाया आंनि थाखायनो बेबायदि जाबाय खोमा आंनि फिसाया आंनि थाखायनो थैलांबाय खोमा आंनिसो गोरोन्थिमोन खोमा आंनि थाखायनो बेबायदि जानांबाय आंनि फिसाया दिनै सिमाङाव नुनानै गोसोखौ दुखु मोनबाय आं आबा
आबा नोंखौ खेबसेबो नुवासै आं आबा आंखौ निमाहा हो आबा आंनि थाखायनो बेफोर गासैबो जाजोबदोंमोन खोमा खिजानि आं बै समाव बेबायदि रायामोनब्ला बुखिबाय थायामोनब्ला आंनि फिसाया दिनै थांनानै थागौमोन आंजों लोगोसे न'खराव लोगोसे थाफागौमोन बेफोर आंनि थाखायनो जानायमोन खोमा बेखायनो दिनै आङो सिमाङावबो आंनि फिसाखौ रायनाय सिमां नुदों बेनि आत्माया दुखु मोननानैसो दं खोमा बेखायनो आं दिनै बेबायदि रायनाय सिमां नुदों हनै अखाबो हासिगोन मोफ्लामजोब्बाय जोंनियानो सारअन्थाइसो गावगासिनो ओइ फंबाय रथ'नाय औ मामोन आदा फंबाय नों अबाव थांनो नागिरदों आंखौ धोरोमपुर सिनियारिसिम लांफानो हागौमोन ना औ आदा थांफानो हागोन आं धोरोमपुरसिमनो थांगासिनो ए फंबाय दे होमब्लालाय अननानै आंखौ लांफादो आं थाव सोनानै होगोन दे आदा जागोन नांलाया थाव सोलाय नाङा आं ओरैनोबो थांखागोन धोरोमपुरथिंनो फै जिरायफै थेंकिउ दे फंबाय थेंकिउ जायो आदा आरो बेसे गोजान दंबावोथाय बेखौलाय माथो सुदेम बाजै बायदिसो नुदों ओइ बाजै नों थाबाय बे लामायाव अबाव थांनो नागिरदों हारसिं आङो धर्मपुराव थांनो नागिरदों आगै धर्मपुराव मानो आयौ बेनिफ्राय गारि मोनाखै नोङो हारसिं बेबायदि थाबाय एसेबां गोजान थांसै मा बुंनो आगै खाफालानो गाज्रि गंसेबो गारिखौनो मोनाखै आङो खामानि दङ इमारजेन्सि थाबायनानै थांसै आं आगै ओइ बाजै मा थाबायनो थांनो थौ आंनो दोनना फैगोन थु नों अबेसिम थांनो ए नोंबा मालाय अबाव थांनो नागिरदोंमोन जागोन दे बाजै आंनियालाय मा थौ दोनना फैगोनथ' आङो थौ होमब्लालाय जाथि माबारै फै बाजै गाखो फै र'